समाव आं गासैबो नायगिरि बिथांमोनखौ बरायबाय। दायो आङो दंफैयो सेटनाफोराव। बेवहाय इउपिपिअनि मोनसे मेल लानाय जादों। थांनाय जिथु बर' कसारि अट'नमास काउन्सिलफोरा होबाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय, बिनि सायाव रायजोफोरनि सिगाङाव गुवारै फोरमायथिनाय मोनसे हाबाफारि बेवहाय लाबाय थानाय जादों। दा बे समाव जोंनि गेजेराव दङ खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि मानगोनां मुस्रि प्रदिप स्वरगियारि सार दङ। दा जों बिथांनिफ्राय बे मेलनि सोमोन्दै गुवारै मिथिना लानो नाजानि। खौसेथि बर' सुबुं आफाद गलाघाट जिल्ला कमिटिनि बानजायनायाव दिनै धनसिरि उरियामघाटनि सेटनापुर गामियाव बे उरियामघाट ओनसोलनि बर' रायजो राजाफोरखौ थांनाय 27 जानुवारियाव गोदान दिल्लीयाव एबसु एनडिएफबि मोनब्रै ग्रुप आरो इउपिपिअखौ लानानै जे भारत सरकार असम सरकारनि गेजेराव बिटिआर आरो बायजोनि बर'फोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दानाय जादों। बेनि सायाव रायजो राजाखौ बुजायनो थाखाय मिथिहोनो थाखाय दिनै मोनसे सुबुं थुबुर मेल सेटनापुर गामियाव लानाय जादोंमोन बे ओनसोलनि रायजोखौ लानानै। आरो बे जथुम्मानि गेजेरजों जों रायजो राजाफोरखौ मिथिहोदों जे भारत सरकार असम सरकारा जे बिटिसिनि बायजोआव खौसेथि बर' सुबुं आफादा 2010 मायथाइयाव अल इन्डिजिनियास बड' पिपुल्स अर्गेनाइजेसन होननानै गिबिसिन आफाद दाजेनदोंमोन गुवाहाटीनि खानापारा बड'लेण्ड गेस्ट हाउसआव। आरो बिनि उनाव बे इन्डिजिनियास बड' पिपुल्स अर्गेनाइजेसन मुङै आफाद सालायनायाव गुबुन गुबुन इन्डिजिनियास मानसिफोरा जोंजों थाफानो नागिरनायलाय जों जिहेतु बर'फोरनि समस्याखौ लानानैसो जों बे आफादखौ दानाय जादों। बिटिसिनि बायजोआव मोन 21 जिल्लायाव 10 लाखनिबो बारा बर'फोरा दिनै राजनैतिक भाबै बन्सित जाना दं। जेबो राजनैतिकनि सुबिदा मोना, बिटिसिनिफ्रायबो सुबिदा मोना। बिनि थाखायनो जों मोनसे काउन्सिल बिनो थाखाय गाहाय थांखिया बियो। आरो बेजों लोगोसे हानि मोनथाय, राव हारिमु थांना थानायनि मोनथाय बेफोरनि दाबि लानानै आरो बेखौनो जोङो बे नामखौ सोलायनो थाखाय आरो बे आफादखौ मोनसे बर'नि आफाद मुङै आफाद दानो थाखाय 2014 मायथाइनि 17 आरो 18 जुलाइ खालाराव सिमेन्ट सापरिनि सानजारि नगराव धेमाजि जिल्लायाव मिटिं कनफारेन्स खुंनानै खौसेथि बर' सुबुं आफाद आरो इंराजियाव जों इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसन सुंथाबै इउपिपिअ मुं दोननानै आफादखौ मुं होनाय जादोंमोन। आरो बिनि उनाव 2015 मायथाइयाव गलाघाट जिल्लायाव बेनि नैथि बोसोरारि जथुम्मायाव जों थांखि लादोंमोन जे बिटिसिनियाव बायजोआव थानाय मोन 21 जिल्लानि 10 लाखनि बारा बर'फोरनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल मुङै आलादायै आसाम सरकारनि सिङाव मोनसे काउन्सिल दानाय। जे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौबो बेनिखायनो बे मुंखौ होनाय जादोंमोन जिहेतु आसामनि सिङावनो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होननाय बर'नि थाखाय मोनसे काउन्सिल दङ, जाहाथे सरकारा होनायाव जेबो अलखद फैया। बेनि थाखायनो जों बर' कसारि अट'नमास काउन्सिल मुङै बे काउन्सिलखौ सरकारनि सिगाङाव दाबिनाय जादोंमोन। आरो बिनि उननि बै बोसोरावनो 2015 मायथाइयाव आसाम सरकारनि बै समनि गिबि मन्थ्रि तरुन गगैनि खाथियाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा गोसोखां बिलाइखौ होनाय जादोंमोन। आरो गोसोखां बिलाइनि उनावनो बै बोसोरावनो मोनसे एसेमब्लियाव कंग्रेसनि एमएलए बिपुरियानि एमएलए भुपेन कुमार बरा आरो बिपिएफनि क'क्राझारनि एमएलए प्रमिला रानि ब्रह्म बिथांमोनहा बिधान सभायाव बुंदोंमोन जे बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिनानै इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसना दाबिबोबाय थादों। आरो बिथांमोननि दाबि बायदियैनो बे काउन्सिलखौ होनायनि राहाखौ सरकारा लानो नांगौ होननानै। आरो बै समाव आसामनि केबिनेट मन्त्रि अजन्ता नेउग बिथाङा गलाघाटनि बे अजन्ता नेउग बिथाङा गावनो दैदेननानै बे इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसनखौ सरकारनि खाथियाव बा चिफ मिनिस्टारनि खाथियाव आरो बिफानगिरिफोरनि खाथियाव लाना थांदोंमोन। आरो बिदिनो आवगायनानै थांनाय 2016 मायथाइनि 1 जानुवारि दिना आसामनि गिबि मन्त्रि बै समनि तरुन गगै बिथाङा जे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ आं थाबैनो दाना होनाय जासिगोन जोंनि सरकारा होननानै घोषणा खालामदोंमोन। आरो बिनि उनाव बिथाङा केबिनेट मोनसे मेल खुंनायनि गेजेरजों सरकारनि आरो बेखौ पास खालामनाबो दोनदोंमोन। आरो बिथाङा इन्टारिम काउन्सिल दानायनिबो मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन। नाथाय भारतनि इलेक्सन कमिसनारा बै समाव आसामनि जेनेरेल इलेक्सननि थाखाय नटिफिकेसन होनायनि थाखाय बै समाव कंग्रेसआ दानानै होनो हायाखिसै। आरो उननि समाव आसामनि जिथु बिजेपि दैदेननाय बिपिएफ गणशक्ति टिवा
ऐक्य मंच राभा ऐक्य मंचनि जितु सरकार बिजेपि सरकारा बेखौ थाबैनो दाना होगोन बुंदोंमोन, नाथाय दाना होनाया बिथांमोननि गोबाव जाबाय। बेनिखायनो जोङो रागा जोंनानै खुद्रिनानै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा थांनाय अक्ट'बर दाननिफ्राय जोङो बिदि गोबां जिल्ला आरो ओनसोल बेसिसाव जोङो सोमावसारनायनि धरनानि हाबाफारि लादोंमोन। आरो बै समावनो भारत सरकार, NDF मोनब्रै ग्रुप आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों बिथांमोना बड'लेण्ड जेंनानि सायाव बर' जेंनानि थाखाय सावरायबाय थानायाव आरो बर'फोरनि थाखाय माबा मोनसे BTC-निख्रुइ बा BTAD-निख्रुइ जौगासिन मोनसे राजनितिक बेबस्था खालामनायनि गेजेरजों मोनसे गोरोबथा जासिगोन होननायाव आसाम सरकारा बुंदोंमोन जे नोंथांमोननि गोरोबथाखौबो जों दिल्लीयाव लांफानानै खालामनोसै आरो नोंथांमोना दिल्लीयाव खालामोब्ला नोंथांमोननि बिनि मोनथायफोरखौ, बिनि सुबिदाफोरखौ, बिनि फान्डफोरखौ गोबांसिन मोननो हागोन बिदि होननाय जादोंमोन। आरो बिदिनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि दिना जितु दिल्लीयाव NDF मोनब्रै ग्रुप, दुलाराय बर' फरायसा आफादनि सुक्तियाव इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसनखौबो लिंफानानै बे सुक्तियाव मुंसाइ होफादों। आरो बे सुक्तियाव BTR-नि बाहेरायाव थानाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल जितु बर'फोरनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा दाबिदों, बे दाबियाव खौसेथि बर' सुबुं आफादखौबो बेयाव बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि दफाखौ मख'फानानै बेयाव मुंसाइखौ लाफादोंमोन। आरो बे मुंसायाव जोंनि गासैबो आफादानो होनाय जाबाय। आरो जों सानो जे बे बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ जोङो मोजाङै मोजां दाफुंलांनाय बा सामलायलांनायाव जोङो अकल खौसेथि बर' सुबुं आफाद नङा, जेसेबां आफादफोर दङ बयबो जों मदद हेफाजाब होलायलायनानै उननि समाव मोजांनो दानानै मोजांनो जोङो सालायलांनो नांगोन। आरो सरकारा खोथा होनाय बादिनो फैगौ जितु मार्च दानाव बिथांमोननि एसेमब्लि सेसन जागोन दं, बे एसेमब्लि सेसनाव बिल लाबोनानै बेखौ बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ दानानै होगोन बुंदों। आरो बियो जाहाथे सरकारा खोथा बुंनाय बादिनो जायो, थाबैनो दानानै होयो। आरो जोंनि BTC-नि बायजोआव थानाय बर'फोरनि सोलोंथाइ, राव, हारिमु, रांखान्थि बायदि बिथिङाव जाहाथे बे काउन्सिला सुंथानो हायो, बर'फोरखौ एसे जौगा खालामनो हायो, बेखौ जों मिजिंथिदों। आरो बे बेलायाव जोंनि गासैबो रायजो राजाफोरखौ जों मदद खालामनो खावलायदों। आरो बेनि थाखायनो जोङो रायजोफोरखौ मिथिहोनाय लोगोसे आरो दिनै बे हाबाफारिखौ जोङो बेवहाय लानाय जादों। आरो जोंनि आफादा, मिरु आफादा जोंनि BTC-नि बायजोआव थानाय 21 जिल्लानि UBP-आव थानाय जिल्ला आफादफोराव जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन माहारि आफादनि मिरुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै बेबादि रायजो राजाखौ मिथिहोनाय मेलखौ जोङो लानाय जागोन। आरो गलाघाटआवबो बियो जोंनि आफादगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो जोंनि मिरुनि गुबुन गुबुन हारिमुआरि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा सम होनो हायोब्लानो बे हाबाफारिया आरोबाव जाबावगोन। गोजोन्थों। जों जा गेजेरनायनिफ्राय रायज्लायनो थाङोब्ला 3 घन्टायाव बा 5 घन्टायाव फोजोबनो जों हानो नागिरा, अब्लाबो थालांबाय थायोसो। आरो गोबां बाथ्राखौनो गोबाङानो जों मिथिखाजोब्बाय आरो माब्लाबा मोनथिजोबनोबो नांगौ जायो। दायो जोङो बे मेलनि सोमोन्दै आरोबाव गुवारै मिथिना लानो नाजानि। जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गलाघाट जिल्लानि मानगोनां आफादगिरिया जोंनि गेजेराव दङ। जों दिनै थांनाय 27 जानुवारि खालि जितु बर' सुक्ति गोरोबथा जालांबाय, बिनि उनावहाय जों फ्राय जायगा जायगा जों एवार्डनेस बादि लागासिनो दङ। दा जों गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे रेंमा आनसलिकनि जितु मोनफ्रोमबो गामिनि जों गावबुरा रायजोफोरखौ जों लिंनानै दिनै बे बर' सुक्तिनि दारा जों बड'लेण्डआव थानाय आरो बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय रायजोफ्रा मा मोननो थांदों आरो मा बेबस्था खालामदों जों बेखौ रायजोफोरनि सिगाङाव जों एसे बेखेवनानै बुंदों। आरो फैबाय थानाय समाव जेरैबायदि आसाम गभर्नमेन्टनि मन्थ्रि बिथांमोना चिफ मिनिस्टारखौ लानानै फाइनान्स मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बुंगासिनो जे नैबे फैगौ जितु मार्च दाननि जितु बाजेट सेसनावनो नोंथांमोननि BTC-नि बाहेरायाव थानाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि मोनसे बाजेट जों लाबोनानै जों थिग थाक खालामनो जों नाजादों आरो बेखौ थाबैनो जों दाफुंनानै होगोन होननानै बिथांमोना बुंदों। बेखौ खोथाखौनो लानानै जों रायजोफोरजों जों जयैनो सावरायलायदों आरो जों बयनिबो मदद हेफाजाबाव जों बे काउन्सिलनि दारै जों गावनि राव हारिमु, दामनाय देनाय, शिक्षा गासिबो जों जौगानो हागोन होननानै जों मोनसे आसा फारिदों। थ' बे समाव गुबुन सासे दैदेनगिरि बिथांनिफ्राय जों मिथिना लानो नाजानि। उरियामघाट बर' गुदि थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि नन्देस्वर दैमारिया जोंनि गेजेराव दङ। बिथांनिफ्रायबो जोङो बे मेलनि सोमोन्दै गुवारै मिथिना लानो नाजानि।
दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे खोब खुसि मोनदों आङो जिहेतु जोंनि बिटिआरनि जिथु सुक्ति दाखालि थांनाय जानुवारिनि 27 खालाराव क'क्राझाराव मोनसे गिदिर मोनसे गासै बुहुमाव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे सुक्तिनि फोसावफैबाय बेवहाय आङो जोबोद मिथिनानै गोजोननाय मोनदों आरो दिनै बे सुक्तिनि सायावनो गासै जोंनि गलाघाट जिल्लायाव थानाय रायजो राजाफोरखौ गुवारै फोसावना होनो थाखाय जोंनि गलाघाट जिल्ला खौसेथि बर' खौसेथि सुबुं आफादा मोनसे जथुमा लादों। बे जथुमायाव दिनै बे सेतनापुर गामियाव गोबां गामिनि गावबुरा बिथांमोन रायजो राजाफोर बेखौ मोननो हादों आरो थारैनो निउसाव मबाइलाव मिथिदोंब्लाबो गुवारै जोंनि रायजो राजाफ्रा मिथियाखैमोन। दिनै गलाघाट जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफादनि गाहाय नेहाथारि प्रदीप स्वर्गियारी आरो गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मुकुन्द बसुमतारी बिथांमोनहा गासै रायजो राजानो मोनफ्रोमबो गामियाव लाइजामनि जुगेदि बयखौबो लेंहरनानै दिनै मा मा सुक्ति जादों बेफोरखौ रायजोफोरनो गुवारै फोसावना होबाय आरो थारैनो रायजोफ्राबो जोबोद गोजोननाय मोनदों बेफोर बाथ्राखौ मिथिनानै आरो बेखौनो आं हास्थायदों जेरै बिथांमोना फोसावदों आरो जेरै सुक्ति जाबाय मोनफ्रोमबो सुक्तिखौ जाहाथे भारत सरकार आसाम सरकारा गोख्रैनो माने बे बेबस्थाखौ लानानै रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय गासै खामानिखौ मावफुंना होयो बेखौ आङो इसोरनि खाथियाव आर'ज खालामबाय आरो जाफुंसारगोन होननानै फोथायनाय मोनसे थाबाय बिथांमोननि फोसावनायनि जुगेदि गोजोनबाय बेखिनियानो।